हेलौ लोगोफोर दिनै आङो मानामुनिदो ना संगोन दा मानामुनिखौ आङो खानोसै आं मानामुनि जोग्लावरि माइसुन्द्रि जारि लगाय मोन्देर नादो संगोन आङो दिनै नायलांबाय थादो भिडिअखौ खानो थांगासिनो आङो मानिमुनिखौ आं दा खागासिनो खाखांबाय आङो मानामुनिखौ खानानै लाबोबाय बारा नाङा एसेयानो जायो लगाय मोन्देर संगोन ना आरो जोग्लावरिखौ खाखांबाय आङो नै बोरायबाय खाखांबाय आं बेखौबो खानानै लाबाय माइसुन्द्रि मैगंखौ आं गासैखौबो खानानै लाजोब्बाय सुखांबाय आङो मैगंखौ ओमफ्राय सुखांनानै सोमना दोनथ' दसे जोग्लावरि बे सोरबा सोरबा सिनायो जोग्लावरिखौबो सोरबा सिनाया जारि माइसुन्द्रि ओमफ्राय मानामुनि आं दा मिक्साराव देनानै लानोसै गेब्लेहोनोसै आरो नै गेब्लेबाय नादो संनोसै इखो नादो जल पियास एवबाय आङो बानलु देलायबाय बानलु सामब्राम दिनै जाब्रां होनो दै जाब्रां होबा गोथाव मोनजायो बिदियाव आरो मैगं लांना मैगं बानलु सामब्राम देनायाव दिनै आं जाब्रां होदों बिदि जोग्लावरि मानामुनि बेदरजोंबाबो नाजों संबाबो जाब्रां होबा मोजां मोनो ओमफ्राय बानलु गोसा जानांगौ बिदिखौ लोंनो मोजां मोनो आरो दै होनोसै आङो गोदौबाय थाथों नाखौ होनो जाबाय मोनसिगोन ओंख्रिया
ओंख्रिया मोनबाय आंना मोनबाय संखांबाय